खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। आसाम सोरखारा थांनाय 8 सेप्तेम्बर खालाराव हायर सेकेन्डारि टेट उथ्रिसारनायफोरनि थाखाय हायर सेकेन्डारि फरायसालिफोरनि पोस्ट ग्रेजुएट टिचारनि लांदां मासिफोरनि थाखाय मिडियाम वाइज अनलाइन आर'जलाइनि एडभार्टाइजमेन्ट फोसावबाय। फोसावजालांनाय बे फोसावदिंनि सायाव गुवारै सावरायनो जुनै दिनै जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव दङ बर' मिडियाम हायर सेकेन्डारि टेट पास केन्डिडेट मानगोनां मुस्रि फनिन सरगियारि, मुस्रि मैक्सिम बसुमतारी आरो मुस्रि अच्युत बर'। गिबियावनो आं नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय। खुलुमबाय। जोंखौ बरायनायनि थाखाय नोंथांनि बड'लेण्ड खौरां स्टुडिय' बा बड'लेण्ड खौरां माबाखौ चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बावैसो 8 सेप्तेम्बर खालाराव फोसावजालांनाय बे फोसावदिंखौ लानानै ससियेल मिडियायाव बर' लाइमोनफोरनि खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों। बे खुद्रिनाया आसलथे थारैनो मानि थाखाय? बे एडभार्टाइजमेन्ट एबा फोसावदिंखौ लानानै नोंथांमोना माबाफोर जेंना दङ नामा? सार बेयावथ' जोबोर जेंना दं। माने बेयाव मिडियाम वाइस बिथांमोना माबाखौ पस्टखौ डिस्ट्रिबिउट खालामनायनि बाथ्रा बुंदों। माबा हिसाबैबो केटेगरि वाइसआवबो बिसोरो डिस्ट्रिबिउट खालामनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय मा जोंहा बर' मिडियाम हायर सेकेन्डारि 11-12 क्लासनि बर' मिडियाम स्कुल होननायानो जोङो बिटिआरआवथ' बादानो हो, आसामावथ' बादानो हो, बुहुमाव नागिरबाबो जों मोननाय नङा। बेखायनो जोंहा मा प्रब्लेम मा दङ गैया नङा। बयहाबो माने जाय गथ'फोरा माने बर' एमआइल लानानै फरायबोदों, इंलिश मिडियामाव फरायनायानो जा बर' मिडियामाव फरायनायानो जा, जायफ्रा एसामिस एमआइल गैया बिथांमोना ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैदों माने दिनै एप्लाइ खालामनोनो हाया। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा आं खोन्थाखाबावनो नागिरदों। रिसेन्टलि नै दाख्लैना मैयामोन ना मैया बे बुस्थुखौ रि-एडभार्टाइजमेन्ट खालामदों मडिफाइ खालामनानै। मडिफाइ माने इसिबां मडिफाइ जायाखै, मात्र डिस्ट्रिक्ट वाइस रानदों पस्टखौ, बेनिफ्राय मिडियाम वाइस रानदों। बे मिडियाम वाइस आरो डिस्ट्रिक्ट वाइस राननायाव मा जादों, मात्र 3 मिडियामनिल' दिहुननो हादों। बेंगलि मिडियाम, हिन्दी मिडियाम आरो आसामिस मिडियाम। बर' मिडियाम आरो इंलिश मिडियामनि मोनसेबो माने दिहुननो सेबाया हायाखै। ओंखायनो जोङो गोसोखौ खुद्रिनाय मोन्दों। माने जोंहा दा इलिजिबिलिटि दङमोनब्लाबो, टेट पास जानाय गथ'फोर दङमोनब्लाबो जों एप्लाइ खालामनोनो हाया। एप्लाइ खालामबाबो जोंहा माने माबा जाया आरो अपसनानो गैया। नैथियाव जों नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरगोन HS टेट उथ्रिसारनाय बर' बिजों बिनायसाफोरनि थाखाय PGT अनलाइन आर'जलाइनि एडभार्टाइजमेन्टआ माबाफोर खहा लाबोगोन होननानै नोंथाङा सानो नामा? बेयावथ' माने डाइरेक्टलि बन्सित जाखाबाय जोङो, जिहेथु बर' मिडियाम हायार सेकेन्डारि गैया, ओमफ्राय इंलिश मिडियामाबोथ' गैयानो। जेनेबा इंलिश मिडियाम गभर्नमेन्ट स्कुलथ' गैखायानो। थ' जोङो मेट्रिक पास जानाय लोगो लोगो बर' मिडियाम गैयिनि थाखाय जों मा खालामनो गोनां जायो, इंलिसाव फरायनो गोनां जायो। इंलिसाव फरायनाय लोगो लोगो जोङो मा खालामो, इंलिश मिडियाम लिरनो गोनां जायो। जों बर'बो कमप्लिट नङा, इंलिशबो कमप्लिट नङा। थ' जोंहा दा इंलिश मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुलबो गैया, बर' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुलबो गैया। बबेयाव मोनसेयाव खामानि मावनो जोङो? माने एसामिस मिडियामाव खामानि मावनोबा मा जानांगोन, एसामिस एमआइल लाथारनाय जानांगोन, हयथ'बा एसामिस डिप्ल'मा लानाय जागोन। बिसिना साहित्य सभाया मा खालामो, असमिया साहित्य सभाया एसामिस लार्निंनि डिप्ल'मा होयो आरो। ओमफ्राय बे बेसादखौ, बेफोर जेंनानि सोमोन्दै आङो मा खालामदोंमोन, माखासे जोंनि जातीय संगठन बिथांमोननोबो आं इनफरमेसनखौ होदोंमोन। न' डाउट आङो माने फर्मेलिटिखौ आं मेनटेन खालामनाय जायाखै। माने माखासे डिप्रेसनाव दंमोन, लोगोफोरा आंखौ फन खालामबाय थायो, माने मा खालामनो नागिरदों जों दा, प्रब्लेमा मा जागोन। ओमफ्राय बेनि सिगां एडभार्टाइजमेन्ट मोननायनि सिगां जों मा खालामदोंमोन, प्रमद बर' सारखौ, मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफखौ, बिथांनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन। बिथाङा बेसेबां सिन्था खालामनानै नायदों बेखौ जों मिथिला। ओइदिनखालि जों हाखु दाखु होनाय जादों, हाखु दाखु लिरदोंमोन। बेयावबो जों लिरदोंमोन मा, सिमल्टेनियासलि जों बिटिआरआवबो माबाखौ एडभार्टाइजमेन्टखौ लाबोनांगौ आसामजों, बिदि होननानै जों लिरदोंमोन। बेनिफ्राय आरो लास्टआव मोनसे बिराद इम्परटेन्ट पइन्टखौ लिरदोंमोन, माने मिडियाम वाइज जुदि माबा जायोब्ला, मानोना बे बुस्थुआ आसाम गेजेट माबाखानाय दङ, पाब्लिस खालामखानाय दं। ओंखायनो मा होनदों, मिडियाम वाइज जुदि राननाय जायोब्ला हायार सेकेन्डारि माबाखौ पस्टखौ, PGTनि पस्टखौ, होमबा जोंहा जिहेतु बर' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुलानो गैखाया, थ' बर' मिडियामनि जेसेबां पास जादों गासैबो बन्सित जाजोबगोन। बे बाथ्राखौ आङो बेयाव लिरखानाय जादोंमोन। नाथाय बिथाङा नायदोंना नायाखै आंखौ बारा मिथिला। जायखिजाया एसे फोरमायदों होननानै जोङो गोसोआव सानना लाखानाया गोजोननायबो दंमोन। थामथियाव जों नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरगोन PGT अनलाइन आर'जलाइनि एडभार्टाइजमेन्टखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरखौ नोंथांमोननिफ्राय एप्रच खालामनाय जादोंमोन नामा? निस्सय जोङो फिजिकेलि एप्रच खालामनो हायाखै, मानोना जोंना माने मोनसे हप दंमोन। हपआ जाहैबाय नैबे माबायाव 16आव मोनसे गोदान एडभार्टाइजमेन्ट होगोन, ओमफ्राय बेयाव मोनसे मोजां जोंनि थाखायबो पजिटिभ मोनसे एडभार्टाइजमेन्ट फैनो हागौ, मटिभेसन फैनो हागौ होननानै जोङो हप मोनसे दंमोन। ओमफ्राय डिफेन्स सारजों आं रायज्लायदोंमोन, जोंना मानगोनां जे
आथिखालनि एबसुनि माबा आफादगिरि बिथांजों आङो फनाव रायलायदोंमोन बिथां रायलायनायाव बुंदों बिथाङा आं रायलायबायथ' गोजौआव बेनिफ्राय मडिफाइ जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनै जि ओंखारबोबाय 16आव जेबो मडिफिकेसन जानानै ओंखारबोआखै अन्तस' माने बर' मिडियाम आरो इंलिश मिडियामनि पस्टआ टटेल 0 आसाम गभर्नमेन्टआ बेखौ रिलिज खालामनोनो हाखाथाराखै बेनिफ्राय साहित्य सभानिजोंबो माने फर्मेलिटिखौ जोङो बिनि थाखाय जों निमाहा बिबाय फर्मेलिटिखौ जोङो मेनटेन खालामनो हायाखै साहित्य सभानि मानगोनां प्रेसिडेन्ट सार तरेन बर' सार बिथांजोंबो आङो माने वाट्सएपआव रायलायदोंमोन बेनिफ्राय जोंनि माबानि लकेलनिनो साहित्य सभायाव बिथाङाबो सेन्ट्रेलनि माबा मेम्बार माबा मोनसे आं बिथांनि माबाखौ डिजाइनेसनखौ बारा मोजाङै मिथिया थेवब्लाबो बिराद मानसिया एक्टिभ आरो जोंनि एरियायाव जोबोर मोजां लिड लायो आरो साहित्य सभानि माबाखौ बिथाङा आंजों पजिटिभलि बिराद मोजां रायलायबाय थादों बिथाङा माने मरेल सापर्टबो होदोंमोन आङो साहसबो मोनदोंमोन बे समाव ओमफ्राय जिहेतु सारा जोंजों दं बिथांनि मुंखौ बुङाबाबो जागोन नामा ना बुंलायनाङा अके बिथांखौ मुंखौ मुंख'लायला बिथाङा जिहेतु जोङो सापर्टआव दं ओमफ्राय बिथाङा गोजौआव रायलायबाय दं होननानै बुंदोंमोन नाथाय फाइनाल डिसिसन बिथाङा होनो हाखाथाराखैमोन ओंखायनो मा खालामनायसै जोङो 16खौ नेनानै थानोसै बेनिफ्राय 16आव जि ओंखारो बेनि रिसेन्टमेन्टखौ बेनि माबाखौ जोङो उनाव सावरायसिगोन होननानै जों ग्रुपखौ ओमफ्राय दिनै ओरैबायदि जादों जों माने वाट्सएप ग्रुपआव जोंखौ सापर्ट होग्राया माने हप खालामनानैनो गासिबो हप खालामनानै 16आव माबा मोनसे मोजां रिजाल्ट फैगोन खिन्थु बेखौ हप खालामनानै जोंनि माबायाव वाट्सएप ग्रुपआवबो मात्र 8जनल' मानसि दंमोन ओंखायनो जोङो मा खालामदोंमोन असमियाफोरजों लोगो जाफानो गोनां जादोंमोन केस गेलेनायनि बाथ्रा रायलायबाय दं असमियाफ्राबो सोरबा सोरबा हिन्दी मिडियाम जायफोरा फरायबोदोंमोन बिथांमोना डिप्राइभ जादोंमोन ओंखायनो मा जों दा खिन्थु मा सिन्था खालामदों जोंहा गासिबो माबाफ्रा फैजोब्बाय बर' मिडियामनि दा बर्तमान जोंनि ग्रुपआव 47 जन मानसिया जइन जाबाय बर' मिडियामनि माखा रोनाव रोफाव थालांजोबगोन बिसोरो माने रोंनानैबो स्कपखौ मोननाय नङा आरो औ जेराव माने हायार सेकेन्डारि टेटआ ओरैबायदि टाफ जादोंमोन बे टाफ एग्जामखौ पास खालामखांनायनि उनावबो मेन्टेल डिप्रेसनाव भुगिनो गोनां जागोन माने मोनसे गोरोन्थि ल' दानायनि थाखाय मोनसे ल' दादों बे ल'खौबो आं बुंना खानो लुबैदों साननि सिगाङाव बे ल'आ जाबाय माने आसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2020आव आसामिस लेंगुवेज लार्निं एक्टखौ बानायनाय जादोंमोन बेनिफ्राय बे एक्ट मथे मा जादों बिटिसिआव जेसेबां बिटिसि नङा अल आसाम जेसेबां माने जाति जनगोष्ठीफोर दं गासिबो माने गासैहाबो असमियाखौ फरायथारनांगौ एस-एम-आइल नङाब्ला माबा मोनसे 7 साबजेक्ट हिसाबै जायखिजाया माने असमियाखौ लिरनो फरायनो रोंनाय जाथारनांगोन ओमफ्राय सार्टिफिकेट थाथारनाय जानांगोन कम्पालसरि बे माबाया ल'आ बेखौ फोरमायदों आरो बेनिफ्राय बे ल'आथ' दाख्लैसो जोनोम जानाय 2020आवसो जोनोम जाबाय जोंथ' बहुद गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो माने बर' एम आइ लाना फरायबोदों जों जेब्ला क्लास 1आव थांजेनदोंमोन होमबानो जों बर'जों फरायबोगासिनो दङ दिनैसो माने आग्रां बारस' गेजेराव जुदि जोंखौ असमिया लिरनो होयोब्ला असमिया लिरनो होयोबा बे माने जोंनि थाखाय पसिबोल नङाखौ जों बुंनां लानांगोन दा बर्थमानाव उपाय गैयाबाथ' जोंहा माबा गैया जुदि जेबो अपसन जों लानो मोनाबा जोंहा उपाय गैया माने दा आरो बे बुस्थुआ आसामिस लेंगुवेज लार्निं एक्टआ जोंनि जाथिनि थाखाय मोनसे थ्रेटेनिं बेखौ जों जुदि फल' खालामनो थाङोब्ला बर' मिडियामा माने थैगोना 100% सियर नोंथाङा एसे बेखौ एक्सप्लेन माने एसे बरनायना होनाय माबायदिहाय बर' माहारिनि थाखाय बर' रावनि थाखाय बे खैफोद गोनां बे एक्टआ अके बे एक्टनि जोहै माने बर'फोरा जुदि बर' एम आइ लायोब्ला बिसोरो जायखिजाया माने एडभान्स मेथ्स लायालासिनो एसामिसखौ डिप्ल'मा मोनसे साबजेक्ट लानांगोन 4 साबजेक्ट बा जायखिजाया जोंखौ मा खालामनो थिनदों जायफोरा बर' एम आइ लाना फरायगोन बा एडभान्स मेथ्सखौबो लाना फरायगोन बा हिस्ट्रिखौबो लाना फरायगोन बा जिअ'ग्राफिखौबो 4 साबजेक्ट हिसाबै लाना फरायगोन बिथांमोनखौ मा खालामनो होदों 7 साबजेक्ट फरायनो होदों 7 साबजेक्ट एक्सट्रा मोनसे बार्डेन जाहैया होमबा हमनानै लाबाय नैबे सारा जुदि एसामिस मिडियामनि आं बर' मिडियामनि सारा 6 साबजेक्ट फरायनानै मालाय मेट्रिकखौ आरामसे मोजां माबा लागोन पार्सेन्टेज लागोन मोजां पास खालामलांगोन ओमफ्राय आं 7टा साबजेक्ट फरायगोन मोनसे साबजेक्ट एक्सट्रा एफर्ट एक्सट्रा बार्डेन ओमफ्राय बे बार्डेननि थाखाय जोंहा रेंकिंआव फैया आङो 6टा साबजेक्टनिल' मार्कखौ दाजाबनानै आं रेंकिंआव फैगोन 7 साबजेक्टखौ जों मोना खस्थ' खालामनांगोन आरो फरायनांगोन आरो फरिखायाव पास जानांगोन जों होमबासो जोङो माने आसामाव साख्रि मावनायनि मोनसे माबाखौ चान्सखौ मोनगोन आरो ओमफ्राय बेयाव मोनसे क्लज दङ बेयाव होनदों मा 6 हिडल एरियास बराक भेलि आरो बर' मिडियाम स्कुलफोरा बिनिफ्राय एक्सेमसन
माने लानोबो हागौ लायाबो जानो हागौ जोंनि बिटिआर एरियानि रायजोफोरा बेखौनो गोजोनबाय दङ जों बिटिआरनिया लायाबाबो जेबो नङा सोलिगोन बे बाथ्राखौ नाथाय बिटिआरआ बेसेबां एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हागोन बेसो बाथ्रा जोंनि बे बिटिआरनि जेसेबां एडुकेटेड आनएमप्लयड बिसोरखौ एबजर्ब खालामनो हानाय एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हागोन ना हाया आरो मोनसे कुइसन जायो वेर इज बिटिआर बिटिआरआ बबेयाव दं एक्चुअलि बेथ' आसामनिनो मोनसे बाहागो वी आर नट आउट अफ बिटिआर आउट अफ आसाम जोङो बिटिआरआ आसामावनो दं थ' आसामनि मोनसे खनासे जायगाखौ ब्रेकेटआव दोनलांनानै ल' बानायनाया बेसेबां माने ओंथि गोनां बेखौ आङो रायजोफोरखौ माने साननो थाखाय गुरै खावलायबाय बयबो सानलायनांगौ बेखौ खिन्थु आं जेनेबा हमनानै लाबाय एसामिस आं एग्जामपोलखौ होथानोसै हमना ला आंहा गथ' दं आं दिनै जि प्रब्लेमाव सोलिदों जि प्रब्लेमखौ आं फेस खालामदों बे प्रब्लेमखौ फेस खालामजानो आंबो बागोन बिबो बागोन थ' 7 साबजेक्टखौ फरायहोस्लाय आं एसामिस एमएलखौनो लाहोनोसै नामा इंलिश मिडियामाव होबाबो बा बर' मिडियामाव होबाबो मानेथ' एसामिस एमएलखौ लाथारनांगोन नालाय इंलिश मिडियामाव होयोबाबो आं एसामिसखौ एमएलखौनो लाहोनोसै हयथ'बा आं एसामिस माबा मिडियामावनो होखाथारनोसै बिदि मोनसे मानसिनाव सिन्ताधारा फैगोन आरो बे बुस्थुखौ जुदि सरासनस्रा मानसिफ्रा जुदि फरायनानै नायोब्ला साधारन जायफ्रा लिडारशिपआव जेबो माबा गैया इन्टारेस्ट गैया बा समाजजों एसे जानगार थाग्रा लिडारशिपजों एसे जानगार थाग्रा मानसिफ्रा बे बुस्थुखौ जुदि मिथियोब्ला थ' बिसोर मा खालामगोन आंहाथ' माने समाजखौ सोलायनो हानाय पावार गैया थ' आं निजेनो सोलायनांगोन आइ शुड बि द चेन्ज स' आङो गथ'खौ एसामिसावनो फरायहोनोसै दे बिदि मोनसे सिन्ताया फैखागोनखौ माने दिनै आं नुदों बेनिफ्राय जोंनि गोबां मानसिफ्राबो नुदों दा जों इयाव जनानै दं माने मा 47 मानसिफोर जों इयाव जना दं माबाफोरा जेनेबा बर' मिडियामनि जायफोरा साफार जादों जायफोरा बेयाव जों ग्रुपआव हाबबाय बेनिफ्राय नाथाय माखासे दंबावो आरो बिथांमोनाबो हाबगोन जोंनि लिंकखौ मोनथ'वाखै बेखिनियानो माबाया मा होनो बर' जाथिया बा बर' मिडियामा प्रब्लेमाव गोलैगोना 100% सियर बेखौ माने बोसोरथाम बोसोरब्रैनि उनावनो जों बेखौ नुनो मोनगोन सार बेखिनियावनो जुदि नोंथांमोना बेबायदि प्रब्लेम मोनदोंबा बे प्रब्लेमखौ नोंथांमोना माने फोजोबस्रांनो थाखाय बा बे प्रब्लेमनिफ्राय बारग'नो थाखाय बेनि थाखाय नोंथांमोननि बे हायर सेकेन्डारि जिथु टेट पास जानाय बे बिनायसाफोरनि हानजाया माबाफोर मावनो थाखाय आखायाव लादों नामा मावनो थाखाय आखायाव लानायखौथ' जोङो दा खुला-खुलि बारा बुंनो हानाय नंला जायखिजाया बे बुस्थुखौ मावनो गोनां खामानि बियो ओरैबायदि इम्पर्टेन्ट खामानि जोंना माखासे लिडारफ्रा सानदों मा बेयो नोंसोरनि खामानि बा माबा खामानि जोंनि माबाखौल' एपइन्टमेन्टनि बाथ्राखौल' सानदों मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा खिन्थु प्रब्लेमा दङ माबायावनोखा रोदायावनो दंखायो सानदों माने दंफाङाव माबा गुन जादों नामा बे बाथ्राखौ मानसिफ्रा सानदों खिन्थु प्रब्लेमा रोदायावनो दं जेब्ला प्रब्लेमा रोदायावनो दं बे दंफाङा लासैनो गुलांनायनि चान्सआ थायो थ' मा जादों जोंहा नैबे एक्टनि जोहै जोंनि बे एपइन्टमेन्टखौ प्लानिं खालामदों बे नैबेनि एक्टनि इमप्लिमेन्टेसन बियो एपइन्टमेन्टनि बाथ्राखौ बा बे एडभार्टाइजमेन्टनि बाथ्राखौ जोंनो जि पिजिटिनि एपइन्टमेन्ट होगोन जाय सिलेक्टेड जागोन बिसोरनो जि होगोन बे बुस्थुआथ' माने साइडआव दोनजानाय बुस्थु जोङो माने एसामिस डिप्ल'मा लानानैबो जोङो बेयाव एन्ट्रि खालामनो हायो बे बारा गिदिर बाथ्रा नङा माखासे हिन्दी बाखि मानसिफ्रा बेखौ सिन्था खालामखाबायानो दङ ओमफ्राय बिसोर मुभ खालामखाबाय दङ जेनेबा जोङो माने एसामिस डिप्ल'मा लानानै जों माबोरै साख्रियाव हाबनो हायो बे बाथ्राखौ सिन्था खालामबाय दङ खिन्थु जोंनि सिन्ताया एसेबां फिसा नङा जोंहा माने फिउचारनि बाथ्राखौ जों सानदों साख्रिखौलाय जोंलाय डिप्ल'मा लाना जोंबो लानो हायो गाबोननो माने जोंथ' माने एसामिस रोङि मानसि नङा जों बुंनो हायो फरायनो हायो मात्र लिरनायाव जोंहा एसे दुरबल थ' लिरनायखौ जोङो 6 माह प्रेक्टिस खालामबानो मोनलांबाय टेनसन गैया जों आरो बै हिन्दी बाखि मानसिफ्रा बेखौ जुजिखाबायानो दं नालाय जों बिसोरजों हाबफानो हायो नाथाय बुस्थुआ जाहैबाय एज ए होल बर' हिसाबै जोंनि गोदोनिफ्राय मुभमेन्ट खालामबोबाय दं जों बर' हिसाबै जों थांनानै थानो लुगैदों वी वान्ट टु लिभ एज बर' वी वान्ट टु सास्टेइन एज बर' खिन्थु बे बुस्थुआ जुदि इमप्लिमेन्ट जाबाय थायोब्ला आसामाव नैबे आसामिस लेंगुवेज लार्निं एक्टनि माबाया ल'फोरा इमप्लिमेन्ट जाबाय थायोब्ला आसामाव बर' हिसाबै थांनानै थानायनि सिमाङा जोंहा फैलर जागोन बेनिफ्राय इयुन जोलैफ्रा दिनै जायफोर उन्दै उन्दै गथ'फोर बिसोर जोंखौ उनाव आसि थुगोन ओइ नोंसोर इसे इदि ओरै साननो गोरोंमोननो माथो ओरै एसे गेदेरमोन माथो माने कलेजाव फोरोंलायनो हानाय मोनसे फेकाल्टि नोंसोरना दंमोननो माथो नोंसोर बे बाथ्राखौ मानो सानासै
बे बाथ्राखौ बुंगोन आरो जोंनि बे माबानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि सिमाङा दिनै फैमाल जानो थांगासिनो दङ हा बेनिफ्राय जोंहा मानगोनां थरेन बर' साराबो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन पलिटिकल पेट्रनेजनि बाथ्रा बे खामानिखौ मावनो थाङोबा जोंनो पलिटिकल पेट्रनेज नांगौ जों साक्सेस जानोबा पलिटिकल पेट्रनेज नांगौ खिन्थु आं नैबेयाव सारखौ आं गुरैयै बुंनो फोरमायनो नागिरदों आं बेखौ खुनु माबा होआखै गाज्रि साननानै बुङाखै आं गुरैयैसो फोरमायनो नागिरदों जेब्ला जोंना बर' जाथि हिसाबै स्टेन्सआनो गैयामोन मोनसे समाव बिराद लोरबां मुगै जालाबायनाय हो बै समाव खिन्थु जोंनि माखासे लिडारफ्रा बर'नि गेदेर गेदेर लिडारफ्रा माखासे जेरै जोङो सतिश चन्द्र ब्रह्म सारमोनखौ बुंगोन बिथांमोना लाइसि दिहुनदोंमोन बर'नि थाखाय थ' बिथांमोना पेट्रनेजथ' मोनाखैमोन पलिटिकल पेट्रनेजथ' मोनाखैमोन दिनै जोंहा पलिटिकल माखासे एवारनेस फैबाय बर'नि गेजेराव बेखौ साननानै जों पलिटिकल पेट्रनेज नागिरबाय थायोबा माखासे खामानियाव जाफुंनाय नङा थ' जों बिथांमोनजों सारमोनजों दङ गोसो गोरबोजों आं मोजां मोनो साहित्यखौ आं गोसो गोरबोजों साहित्यखौ मोजां मोनो बर' मिडियामजों जों फरायबोनाय मानसि बेनिफ्राय मैया आङो फेसबुकाव मोनसे माबा होदोंमोन आं बे माबा होनायनि खारना जाहैबाय मानसिफोरा आंखौ बेसेबां रायग्रा मानसिजों आं कानेक्टेड जागोन होननानैसो बे बुस्थुखौ आं होदोंमोन नाथाय आङो गोसो गोरबोजों मोजां मोनो माबाखौ बर' मिडियामखौ जों बर' मिडियामनि मानसि ओंखायनो जों बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनो लुगैदों दा जोङो बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनो नांगौब्ला नैबे एक्टनि एगेन्स्टै थांनो हानाय जानांगोन नङाब्ला जोंनि बर' मिडियाम फोथांना लाखिनाया सिमाङाव बे एक्टनि एगेन्स्टै थांनो हायाब्ला एसामिस लेंगुवेज लार्निं एक्टनि एगेन्स्टै जों थांनो हानाय जानांगोन अनलि माने मोननैल' लामा दं जोंहा बे एक्टखौ सेफायनांगोन हयथ' जों फल' खालामनांगौबा जाथिया थांगोन सेफायनो हायोब्ला जोङो थांनानै थानो हागोन जाथि हिसाबै बेखिनिखौनो बुंदों आङो ब्रैथियाव जों नोंथांबा मिथिनो नागिरदों सोलिफु जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय नोंथांमोननिफ्राय सोरखारनिसिम माबाफोर फोरमायहरगोन नामा बेथ' निस्सय थाखागोनानो जिहेथु जों साख्रिसो नागिरदों ओमफ्राय जोङो साख्रि नागिरनायजों लोगोसे जाथिनि एसे बाथ्रा सानदों जोंहा निजा सरकार दङ बावैसो इस्टाब्लिश जानाय जोबोद माने सारा एक्टिभलि खामानिबो मावगासिनो दङ खना खनला गिदिंनानै नायदिङो बेनिफ्राय माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बाथ्राखौ सारा सानगासिनो दङ जोबोद मोजां बिथांखौ आं बेनि खारनै साबायखर बावग्रोदों फार्स्टआवनो बेनिफ्राय जिहेथु स्ट्रं मोनसे सरकार बेयो जोंना बिथांमोना जाहाथे गोजौआव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों बे बाथ्राखौ रायलायोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो जोंनि माने बर' मिडियामखौबो माबायोब्ला एप्लाइ खालामनानै बे साख्रिखौ लानो चान्स होयोबा गोदोनि मथे गोदो माने केटेगरि वाइसआव रानोमोन हायार सेकेन्डारि सेक्सननि साख्रिखौ केटेगरि वाइसआव रानोमोन केटेगरि वाइसआव रानोबा जोंबो एसटि नालाय एसटिनि पस्टखौ जोंहाबो पार्सेन्ट थानायफ्रा ग्रोब ग्रोब मोनहैयोमोन आरो बेयाव लेंगुवेजनि बेरियार होननाय बुस्थु गैयामोन दा बे बुस्थुखौ सारा गोजौसिम हरनांगौ बेनिफ्राय मा होनो जोंहा इएम सारखौबो रायलायदोंमोन जोंहा बे हिन्दी फाखि सारमोना जोंनि लोगोफोरा बिसोरो माने इडुकेसन मिनिस्टार रनज पेगु सारखौ मानगोनां रनज पेगु सारखौ लोगो हमबाय माने खननै खनथामसो लोगो हमबाय बिथांमोना नाथाय बिथाङा मा बुंदों आं हारसिङै बेखौ जेबो डिसिसन होनो हाया डिएचनि कमिसनार बिथांखौ प्रितम सैकिया सारखौ लोगो हमदोंमोन बिथाङाबो होनदों माबा आं बेखौ जेबो डिसिसन होनो हाया गोजौ लेभेलाव थांनो होदों दा गोजौ लेभेला सोर निस्सय माने सिएम सारनि बाथ्राखौ बुंदों मानगोनां जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारनि बाथ्राखौ बुंदों ओंखायनो दा जोंहा जिहेतु माने कलिसन गभर्नमेन्ट सोलिबाय दं बिटिसि आवबो कलिसन गभर्नमेन्ट ओमफ्राय स्टेटआवबो कलिसन गभर्नमेन्टआ जोंहा मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जिहेतु कलिसनाव दं बिथाङा गुरैयै रिकुवेस्ट खालामनानै बर' मिडियामनिबो केन्डिडेटफोरखौ गोदोनि केटेगरि वाइसआव राननाय हिसाबै जोंखौ बिदि केटेगरि वाइसआव राननानै होनो हायोब्ला सिलेक्सन आंनि पार्सेन्टेजआ खम आं थालांदों आंहा बेयाव जेबो टेनसन गैया नाथाय आंनि टेनसना मा जोंनि टेनसना मा जोङो बर' मिडियामनि थाखाय बन्सित जानांदों बेयावसो जोंहा टेनसन दङ बेनिफ्राय एज ए हल बर' जाथिनि थाखाय सिन्था खालामनो थाङोब्ला नैबे एसामिस लेंगुवेज लार्निं एक्टआ डिट्रिमेन्टेल बेखौथ' जोङो माने बायहुगर बायख्रुब जोंहा जाथिया खौसे जानानै बेनि एगेन्स्टै खामानि मावनांगौ दङ आं बेखौ सानो ओंखायनो आङो सरकारखौ जोंनि बे एपइन्टमेन्ट प्रसेसनि सोमोन्दै सिन्था खालामनो थाखाय गुरैयै खावलायबाय बेनिफ्राय नैबे एक्टनि सोमोन्दै आसामिस लेंगुवेज लार्निं एक्टनि सोमोन्दै गासै बर' माहारिनि इन्टेलेक्सुवेलफोरखौनो जोंनि संगठनानो जा बर'नि जातीय संगठनानो जा ओमफ्राय सोरबा माने मास्टार सुबुंफोरानो जा सोरबा लिरगिरिफोरानो जा गासैखौबो एसे गोथौ मेलेमजों साननानै नायनानै जोंनि बर'आ बबे लामाखै थांगासिनो दं
माखासे मानसियाथ' मिस्टेक जाखायो माखासे मिस्टेक जाबोबाय नामा जोंहा खामानि मावनायफ्राव बेखिनि बाथ्राखौ बिबेसना खालामनानै सिन्थाधारा खालामनानै जाहाथे नैबे एक्टनि एगेन्स्टै एसे बाथ्रा बुङो एसे नङा बेखौ जेन माने सेफायनो हायो जिहेतु जोंहा बर'आबो मा वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज अफ आसाम थ' होमबा जोंहा मिडियाम इन्ट्रडिउस खालामनायनि सिगां बेथ' इमप्लिमेन्ट जाग्रोबाय बेखिनि बाथ्राखौ आङो सरकारखौ खावलायनो लुगैबाय बेनिफ्राय जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ बुद्धिजिबिफोरखौ आं खावलायबाय सरकारा माबायाव सिन्था खालामनांबाय जोंनि एपइन्टमेन्ट प्रसेसआव सिन्था खालामनांबाय बेनिफ्राय नैबे लेंगुवेज लार्निं एक्टनि सोमोन्दै जोंनि माबाफ्रा इन्टेलेक्सुवेलफोरा सिन्था खालामनांगौ सिन्था खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो गुरैयै खावलायनोबो थाबाय जोंहा आखायाव बांद्राय सम गैला बेखायनो नैबे जोबथा सोंथिखौ सोंनो आवगायबाय सोरबाफोर HS टेट उथ्रिसारनाय बिनायसाफोरा नोंथांमोनजों फोनांजाबाव माबोरै फैनो हागोन बिथांमोनाथ' एकदमबारे मस्ट वेलकाम जोंहा माने आंनि आन्दाजाव दिनैसिम जेसेबां माने बिटिआरनि केन्डिडेटफोर दङ जोंहा बिटिआरनि ग्रुप दंखायो गोदोनिफ्रायनो माने जेब्लानिफ्राय माने रिजाल्टखौ होबाय होमबानि समनिफ्रायनो मानसिफ्रा ग्रुप बानायखादों ओमफ्राय बेयाव गोबां बाथ्रा सावरायनायबो जायो ओमफ्राय बेयाव माखासे माने बर' मानसिफ्राबो इनभल्भखा बर' मिडियामनि मानसिफ्राबो इनभल्भखा बिथांमोना हमनानै मोनखादों जे प्रब्लेमा ओरै जाहांदों ओमफ्राय ग्रुपबो दादों बे बाथ्राखौ ओमफ्राय बिसोर हाबगासिनोबो दं ओमफ्राय जायफोरा थालांदों बिथांमोनाबो सोरबा सासे सिनाखि मानसिजों ग्रोब माबानानै हाबनो हायो नङाब्ला माने जोंनि माबाजों वाट्सएप नाम्बारफोरखौ लानानैबो बे बाथ्राखौ जोंजों हाबनो हायो बा जोंखौ कन्टेक्ट खालामनो हायो कन्टेक्ट खालामोब्ला हाबोब्लाथाय ओरैबायदि माने हेल्पफुल जागोन गावनि केरियारनि थाखायबो आरो जोंनि जाथिनि थामोनथानि थाखायबो मोनसे हेल्पफुल जागोन होननानै आङो मिजिंथिदों बिथांमोनानोमोन बाक्सा जिल्लानि बड' मिडियाम हायार सेकेन्डारि टेट पास जानाय बिनायसा मुस्रि फनिन सरगियारि मैक्सिन बसुमतारी आरो अच्युत बर' बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं फिन खेबसेबाव साबायखर जासिबाय आरो नायगिरि नोंथांमोनखौबो साबायखर जासिनानै बिदाय लानो नागिरबाय गोजोन्थों गोजोन्थों